हेलो लोगोफोर आंनि बे बड' स्मार्ट टेक्नोलॉजी चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर नोंथांनि चेनेला मनेटाइज जाबायब्ला आरो नोंथाङा गुगल एडसेन्स बानायखांबायब्ला क्रिएट खालामखांबायब्ला आरो नोंथांनि गुगल एडसेन्सआव नोंथांनि जितु इउट्यूबनि एडभार्टाइजनि जितु आर्निं बे आर्निंआ $4 बा $5 to $10 जुदि आपडेट जाहैबायब्ला नोंथांनाव बेफोरबायदि इमेल फैगोन जेरावनोखि इउ नीड टू वेरीफाई योर आइडेन्टिटी होननाय बे इमेलाव आंनाव फैबाय। बे फैनायनि उनाव आं नोंथांनि देखायनाय इमेलखौ नोंथाङा नायनो हागोन। बेयाव इउ नीड टू वेरीफाई योर आइडेन्टिटी गुगल पेमेन्टनिफ्राय गुगल एडसेन्सनिफ्राय बे इमेला फैगोन। बे इमेलाव रोखा रोखा लिरनाय दं नोंथाङा बेयाव नोंथांनि लिगेल डकुमेन्ट्स साबमिट खालामनांगोन। बिनि उनाव बेखौ भेरिफाइ खालामनो रिभिउआव फाथायहरनांगोन। बेयाव नोंथांखौ बुंदों जे बेखौ नोंथाङा बे प्रसेसखौ नोंथाङा खामानिखौ मावथारनांगोन। बे खामानिखौ मावनानै लायाब्ला नोंथांनि भिडिअ'आव एड्सआ स्टप जागोन। एड्सआ बेयाव फैनाय नङा। नोंथांखौ आं गुगल एडसेन्सआव दा खिन्थालांगोन। आरो नोंथांनि जितु डकुमेन्ट्स बे डकुमेन्ट्सआ एसेबो ब्लार जानो मोननाय नङा। सारिकनिया माने स्केन खालामनानै क्रप खालामनानै मोजाङै नोंथाङा क्लियारलि आपल'ड खालामनांगोन। बेयाव गाहायाव दङ भेरिफाइ नावनि अपसन दङ। बेयाव भेरिफाइ नावनि गेजेरजोंबो थ्रुयैबो जोङो बे आइडेन्टिटिखौ भेरिफाइ खालामनो हायो। नङाब्ला नोंथाङा गुगलाव थांनानै गुगल एडसेन्स टाइप खालामनानै बे एडसेन्सनिफ्रायबो नोंथाङा बे एड्रेसखौ भेरिफाइ खालामनो हायो। एड्रेस नङा आइडेन्टिटिखौ। बे आइडेन्टिटिखौ भेरिफाइ खालामनो थाखाय जों मा खालामनांगौ भेरिफाइ नावआव क्लिक खालामनांगोन। बेहाय बे भेरिफाइ नावआव आं क्लिक खालामबाय। भेरिफाइ नावआव क्लिक खालामोब्ला बेफोरबायदि इन्टारफेस फैगोन। व्हाट इउ विल नीड फर भेरिफिकेसन नोंथाङा मा बे अपसन्स होनाय जादों। नोंथाङा बेखौ बिनिफ्राय आर्निंखौ नोंथांनि लानो सानदोंब्ला इउट्यूबनि आर्निंखौ जुदि नोंथाङा लानो सानोबा नोंथांनि आइडेन्टिटिखौ भेरिफाइ खालामनांगोन। बेयाव दङ एन आइडि टू भेरिफाइ इट्स रियेलि इउ जेनेबा नोंनि पार्सनेल आइडि जाथारनांगोन। बेयाव दङ ड्राइभिं लाइसेन्स पासपर्ट पान कार्ड आरो भटार कार्ड। आधार कार्ड नट एलाउड बेयाव आधार कार्डनि अपसन गैया। स' जों आधार कार्डजों बेयाव आइडेन्टिटिखौ भेरिफाइ खालामनो हाया। स' आङो पान कार्डजों बानायगोन। बे पेन कार्डजों बानायनो थाखाय जोङो मा खालामनांगोन स्टार्ट भेरिफिकेसनाव क्लिक खालामनांगोन। गाहायाव बेयाव स्टार्ट भेरिफिकेसनाव आं क्लिक खालामबाय। बेयाव क्लिक खालामनायनि उनाव नोंथांनि लिगेल नेमखौ बेयाव होनांगोन। स' पेन कार्डआव मा नाम दं बेयाव नोंथाङा होनांगोन। आरो गाहायाव दङ बे पेन कार्डखौ बेयाव गाहायाव सेलेक्ट खालामनांगोन। स' बेयाव आङो लिगेल नेमखौ होनोसै। अके बेयाव नामखौ होबाय। ओमफ्राय बेयाव सेलेक्टआव एर'आव क्लिक खालामगोन। ओमफ्राय बेयाव पेन कार्डखौ सेलेक्ट खालामगोन। अके बेयाव आं पेन कार्डखौ सेलेक्ट खालामबाय। ओमफ्राय बेयाव आपल'ड खालामनांगौ फ्रन्ट अफ आइडि पेन कार्डनि फ्रन्ट सिगांथिंजायनिखौ नोंथांनि फट' थानाय सिगांथिंजायनिखौ बेयाव आपल'ड खालामनांगोन। ओमफ्राय बेक ओमफ्राय उनथिंजायनिखौबो आपल'ड खालामनांगोन। स' आङो बेयाव आपल'डआव क्लिक खालामगोन। बेयाव आपल'डआव क्लिक खालामनाय लोगो लोगो आङो फाइलआव सेलेक्ट खालामगोन। बेफोरबायदि फैगोन। आंना कर्नाराव अके जानानै दंजोबखायो। बेनिफ्राय आरो बेक आपल'ड बेक अफ आइडियाव आं क्लिक खालामगोन। अके आं बेयाव बेक साइडनिखौबो आङो बेयाव सेलेक्ट खालामनानै आपल'ड खालामबाय। दानिया आङो बेयाव नेक्स्ट खालामनोसै। नेक्स्टआव क्लिक खालामोब्ला नोंथांनाव बेफोरबायदि स्ट्रिट एड्रेस दङ। ओमफ्राय गाहायाव दंखायो नोंथांनि एड्रेस जितु नोंथाङा गुगल एडसेन्स क्रिएट खालामनायाव नोंथाङा बे एड्रेसखौ होदोंमोन। जि एड्रेस होदोंमोन बे एड्रेसा बेयाव फैखागोन। गाहायाव बेयाव क्लिक खालामबानो गासिबो बे अट'मेटिकलि फिल जाजोबखागोन। आरो नङाबा नोंथाङा जुदि एड्रेसखौ चेन्ज खालामनो सानदों गुबुन एड्रेसाव नोंथाङा बे पिनखौ माहायनो सानदों नोंथाङा न'आव गैया नोंथांनि थानाय एरियानि एड्रेसखौबो नोंथाङा बेयाव होनो हायो। बिनि उनाव जेब्ला पिना मोनफैगोन जेब्ला बे लेफाफा जितु गुगल एडसेन्सआ मोनफैगोन अब्ला नोंथाङा बे एड्रेसखौ सोलायफिननानै लानो हायो। नोंथांनि लिगेल डकुमेन्टनि एड्रेसखौ होफिननो हायो। बे पिन मोनफैनायनि सिगां बे खामानिखौ नोंथाङा मावनानै लाग्रोनांगौ आरो जुदि नोंथाङा न'आव गैयाबा नोंथाङा गुबुन जायगायाव एड्रेसखौ फाथायहरनो सानदोंब्ला। अके अब्ला आङो बेयावनो दङ जायगायावनो। स' आङो बे गाहायाव बेखौ डाइरेक्ट क्लिक खालामना होनोसै। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बे गासिबो एड्रेसा अट'मेटिकलि फिल जाजोबखागोन। बिनि उनाव साबमिटआव आं क्लिक खालामगोन। फाइनालि बे साबमिटआव आङो क्लिक खालामनोसै। नोंथाङाबो बेफोरबायदिनो फल' खालामबानो जाबाय जुदि नोंथांना बेफोरबायदि इमेल फैदोंब्ला। अके साबमिटआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि फैबाय भेरिफिकेसन इन प्रग्रेस थेंक्स फर साबमिटिं योर इनफरमेसन दा भेरिफिकेसन प्रसेस मे टेक ए फिउ डेज वी विल सेन्ड इउ एन इमेल उइथ दा रिजाल्ट। दा जोङो 12 घन्टा नेनांसिगोन। 12 घन्टा बा 24 आवार्स नेनांगोन। बेयाव रिभिउ इन प्रग्रेस जागासिनो। जेब्ला फाइनालि बेयो साक्सेस जागोन डान जागोन अब्ला नोंथांनो इमेल फैगोन नोंथांनि आइडेन्टिटि भेरिफिकेसना डान जाबाय होननानै। अके बेक थांगोन। बेक थांनानै आङो गुगल एडसेन्सआव आं क्लिक खालामगोन। बेहाय लोगोफोर बेयाव गुगल एडसेन्सआव फैबा बेयाव एक्सननि जितु एक्सननि बटन मोनोमोन बे एक्सननि बटन मोना। दा बे गोमोरबाय नङाबा दहाय एक्सननि बटन मोनगौमोन आइडेन्टिटि भेरिफिकेसन खालामनायनि। स' आङो बे 3 लाइनाव आं क्लिक खालामगोन। बेहाय क्लिक खालामनानै
पेमेन्ट्सआव आं क्लिक खालामगोन बे पेमेन्ट्सआव क्लिक खालामनानै भेरिफिकेसन चेकआव आं क्लिक खालामगोन बे भेरिफिकेसन चेकआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि इन्टारफेस नोंथाङा नुनो मोनगोन बेयाव नोंथाङा गाहायाव दङ आइडेन्टिटि भेरिफिकेसन इन प्रोग्रेस जानानै दङ लोगोफोर अके 12 आवार्सनि उनाव जोंना बे भेरिफिकेसना साक्सेस जागोन जाया बेखौ इमेल हरखागोन we are checking your information which may take a few days होननानै बुंदों अके लोगोफोर स' बेफोरबायदिनो नोंथाङाबो नोंथांनि इमेल फैदोंब्ला आइडेन्टिटिखौ बेफोरबायदिनो भेरिफिकेसन खालामनानै लानो नांगोन अके लोगोफोर अब्ला भिडिअआव नोंथाङा एसेबाबो बुजिबाय जानांगौ भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौ बन्द खालामनानै हो जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनो अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार